नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो दुलाराय बर' रायजो राजामोननिसिम मोननैसो गोनां खोथाखौ आं बुंबावनो नागिरबाय। नैबे लेखाखौ लानानै, नैबे लेखाया जादों जोंहा दा Director of Elementary Education Assam, 28 अक्ट'बराव ओंखारनाय बे मोनसे नटिस, नटिफिकेसन। बेनो जाहैबाय दुलाराय आसामाव जेसेबां स्कुलफोर दङ, बे स्कुलफोराव पस्ट ओंखारनाय, बे एसआइइउ जानाय रेगुलार एसिसटेन्ट टिचारनि थाखाय। नाथाय बेयाव नोंथांमोना नायबा नुगोन, आं नोंथांमोननि लेखा होगोन, बेयाव बर'नि मोनसेबो पस्ट गैया। बर'नि मोनसेबो पस्ट गैया बेहाय। दिनै बिटिआरनि मुङाथ' बेयाव गैखाया, बिटिसिनि थाखायथ' पस्ट गैखाया, बे उननि बाथ्रा। नाथाय जोंहा दुलाराय आसामाव बर' स्कुलफोर गैया नामा? दिनै सुनितपुर दङ, गलाघाट दङ, धेमाजि दङ बा गवालपारा दङ, बरपेटा, नलबारि, गासैयावबो जोंहा बर' स्कुलफोर दङ, बर' स्टुडेन्टफोर दङ। नाथाय बर' स्कुल, बर' स्टुडेन्टफोरनि थाखाय मानो मोनसेबो पस्ट गैया? बेथ' बिराद सोमो गोनां खोथा। दिनै हादारन रायजो राजाया दिनै बुजिना मोनाखै, बे पस्ट गैयैयाव जोंनि बर' स्कुलफ्रा मा जागोन? मानो गैया? बर' स्कुलाव बर' माबा पस्ट मानो गैया? मानो होआखै? आसामा दिनै जोंखौ मा खालामनो नागिरदों? जोंनि बर' स्कुलफोरा, जोंनि बर' बिजोङा माबोरै थांनानै थागोन? मोनसेबो पस्ट गैया बेयाव, मोनसेबो पस्ट गैया। दिनै जोंनि लिडारफ्रा मा होननानै बुंगोन? ना बेखौबो माबा मोनसे मोजां आलादा काउन्टार होनानै बेखौबो खोबथेना दोननोसै नामा? बुंनायाथ' बिराद गोदै, बेरे मोदैनिख्रुइबो गोदैसिन खोथा बुंनानै आरो रायजो राजाखौ, बर' रायजो राजाखौ दिनै बेसेबां थगायबावनो? मोनसेबो पस्ट गैया नैयाव। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादानो जा, जोंनि राजनितिक आफादानो जा, जेसेबां आफादफोर दङ, दिनै आं बे लेखानि सोमोन्दै खोथा बुंनो थाखाय खावलायदों। मानो गैया? मोनसे पस्ट मानो गैया? बर'आ मानो गैया? दिनै आङो बिटिसि आव थानाय एमएलए बिथांमोनखौ आं जेबो बुंनो साना। जायफ्रा दिनै गभमेन्टआव दङ, सरकाराव दङ, बिथांमोनखौ आं बुंनो साना। बिथांमोना टटेलि गोदान। नैबे लेखाफोरा माबोरै फैदों, बबेनिफ्राय फैदों, माबायदि फैनो मोनखो, बिथांमोना साननायनि बाहेराव अयन' मैनस्क'। मा खालामगोन, मा मागोन, बिथांमोना टटेलि गोदान, जेबो पात्ताखौनो मोना बिसोर। बिथांमोना गोबां समाय नाङो बिथांमोननो। नाथाय आं सानै बेक्तिनि खोथाखौ बुंगोन। नाम्बार वान, मानगोनां इउजि ब्रह्म, मानगोनां बिस्वजित दैमारि स्पिकार। दुलाराय आसामाव बर'फोर दङ, नोंथांमोना मिथिगौ, बर' स्कुलफोर दङ, बर' स्टुडेन्टफोर दङ। अब्ला दिनै मोनसेबो बर' पस्ट गैयियाव नोंथांमोन सानैया मा बुंगोन? इउजि ब्रह्म सार, नोंथाङा सासे सिनियर एमपि, लोगोसे दा मिनिस्टार। नोंथाङा दिनै बर'नि थाखाय माबाफोर बुंगोन ना? रन्जन दैमारिखौ नोंथाङा मेगन मेसिना सुइ होग्रा सासे लिडार, नाथाय नैबे पस्ट, बर'नि पस्ट गैयिखौ नोंथाङा मा बुंगोन? मानगोनां बिस्वजित दैमारि सार, नोंथाङा दिनै मा बुंगोन? स्पिकार जानानै, दुलाराय आसामनिनो स्पिकार, बर' जाथिनि स्पिकार होनना साननानै ला, मा बुंगोन दिनै? आं दिनै एबसुनि बे दैदेनगिरि बिथांमोन, बर' साहित्य सभानि दैदेनगिरि बिथांमोन आरो जायफ्रा दिनै लिडार, बिथांमोनखौ आं दिनै फन खालामगासिनो, मा बुंगोन बिनि थाखाय? दिनै बर'नि स्कुलफोरा, बर' स्टुडेन्टफोरा, बर'नि बिजोङा मा जागोन? आं बेखौ दिनै बुंगासिनो दङ, फनबो खालामगासिनो दङ आङो, जेबो एन्सार गैया। मा खालामनो? बिथांमोननि एन्सारा मोनसेल', रायजोआ दिनै सोरबा एमएलए, एमपिखौ बेफोरबायदि खामानि मावनो थाखायनो दिल्लीयाव हरदों, स्टेटआव हरदों, मिनिस्टार खालामदों। बिथांमोना बे खामानिखौ मावनांगौ। रायजोखौ साइकेल मारि होनो, रायजोखौ बाइक रिलि होनो, रायजोखौ होख्राव होनो, दिनै दुखु होनो नांला। नोंथांमोनखौ हरखाबाय रायजोनि खामानि मावनो थाखाय भट होनानै। बेनिखायनो आं दिनै खावलायगोन, जोंनि बेसेबांखि कलेज, इउनिभारसिटि आरो स्कुलफोराव दिनै फरायगासिनो दङ, हाबोदान, नोंथांमोनखौ लानानै आरोबाव फिन राजनितिक गेम गेलेनो हागौ। जिखि जाया पार्टियानो होन, एबसुआनो होन, बिएसइउआनो होन, हा। बर' साहित्य सभायानो होन, बिपिएफआनो होन, इउपिपिएलआनो होन, जेखि जाया प्रग्रामाव नोंथांमोना दिनै थांनो नाङा। नोंथांनि फरायनायखौ नोंथाङा कन्टिनिउ खालाम। नोंथांनि माइनाव आन्दलननि माइन, नोंथांनि माइनाव होज्रिखावनायनि माइन लाबोथ'नाङा। रायजोआ होज्रिखावगोन। नोंखौ मिटिङाव थांनो लिंदोंब्ला नोंनि बिफाखौ थिनहर। नोंखौ दिनै साइकेल मारिनो लिंदोंबा, मटर साइकेल सानानै दिनै जुदि धरना होनो नागिरदोंबा नोंथाङा थांनाङा। नोंथाङा फराय। नोंनि बिब', नोंनि बिदा, नोंनि बिमा बिफाखौ थिनहर। नोंथांमोनखौ लानानै आरोबाव राजनितिक गेम गेलेनो हागौ। खोनासं फंबाय बिनानाव, स्कुलाव फरायनाय, कलेजाव फरायनाय, इउनिभारसिटियाव फरायनाय, नै नोंथांमोना बेखौ नाय, मोनसेबो बर' पस्ट गैया। बिनि अबस्थाया मा जागोन? आरो आं नोंथांमोननो नैबेखौ साननैसोनि उनाव जेब्ला थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेडनि रिजाल्टआ ओंखारगोन, कलेज कलेज आं गावनो थाबायनानै बे लेटारखौ आं नोंथांमोननो होगोन। नोंथांमोना गोसोखौ थिग खालामना ला। रावजोंबो बुरखाय जानो नाङा। नोंथांमोना फरायनायाव गोसो हो। बेनो बास। जोङो नायगोन रायजो राजाया मा रिएक्सन होयो। थाखाय मोनसे पस्ट गैयिनि थाखाय आं दिनै होबाय।